हाग्रामा महिलारि एबा BPF हान्जाया बिथांमोना बुंबोखाबाय थादों सिगांनिफ्रायनो जे BTR एकर्डआव जेबो गैया, बियो दैसे दाउदै गलासो होननानै। नाथाय समजों लोगोसे दिनै BTR एकर्डआव थानाय दफाफ्रा मावफुंजाबोगासिनो दं। दा बिनि उनाव बिथांमोना दे गावसोरनि राजखान्थियारि स्वार्थनि थाखायल' बेफोरबायदि खोथाखौ बुंबोबाय थादोंमोन। दिनै बेखौ गासै रायजो राजाफ्रा बुजिनानै मोनबाय, बुजिनो हाबाय। आरो बयनिख्रुइबो दुखुनांथावसिन बाथ्राया बेनो जे बे बड' कछारी जितु वेलफेयार अट'नमास काउन्सिल बियो जानानै थांनाय जितु केबिनेट मिटिं 31 आरो 1 जितु सेप्टेम्बर, दा बै समावहाय जितु मरान मटक आरो बेनिफ्राय कमतापुर जितु अट'नमास काउन्सिल दाफुंजाबाय, बे समावनो दाफुंजानो गोनांमोन। खिन्थु BPFनि दैदेनगिरिफोरनि माखासे खैसारावनो बेफोरो दाफुंजायाखिसै। मानोना बिथांमोना नैबेखौनो फोरमान खालामनो नागिरदोंमोन जे बे BTRआव जेबो गैया, बे BTCआनो BTR, दा बेखौनो फोरमान खालामनो थांबाय थानायाव दिनै बिथांमोना सनितपुर आरो बिश्वनाथखौ लाफायाब्ला अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनानै होनाय नङा होननानै बिथांमोना बे जितु सिगाङावनो जानो गोनां बे दाफुंजानो गोनांमोन, दा बेखौ बिथांमोना होबथानानै दोनदोंमोन। दा खिन्थु दिनैनि दिनावहाय आसाम सरकारा बेफोरखौ जेबो खेर खेरायाबालासिनो जे दिनै दाफुंनानै होबाय। बेखौ दाफुंनानै होनायनि उनावहाय दिनै बिथांमोननि जितु खैसार बे रोखा जानो हाबाय। मानोना दिनैनि दिनाव बिश्वनाथ आरो सनितपुरनि गासै रायजो राजाफ्रा BTR ओनसोलाव थाफायनायखौनो लुबैदों। आरो जिहेतु BTR एकर्डआवनो दङ जे जोंनि ओनसोलखौ फेहेरनाय, आरो दिनैनि दिनाव कमिसनखौबो दानानै होबाय। आरो बे हिसाबै दिनै बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि माखासे जायफोर ट्राइबेल एरिया बेफोर BTR ओनसोलाव हाबनो थांगासिनो दं। दा बिनि थाखाय बिश्वनाथ आरो सनितपुरनि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों। खिन्थु जायफोर UBPनि दैदेनगिरिफोर, जायफोर बिथांमोना हाग्रामा महिलारि एबा BPF हान्जाजों गोथौ सोमोन्दो दं, दा बैफोरबायदि दैदेनगिरिफोराबो दिनै बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लायाव जे जोङो BTRआव थाया, बे बड' कछारी अट'नमास काउन्सिलावसो थागोन होननानै बायदिसिना बुंबाय थादों। दा बेफोरबायदि बुंनाया आसलथे ओंथि गैया। खारन गराय नांगौ ना मैदेर नांगौ होननानै जुदि सोरबा सोङोब्ला निश्चितभाबै बयबो मैदेरखौनो लागोन। दा गतिके बिश्वनाथ आरो सनितपुरा जेरावनोखि BTRआवनो हाबनो थांबाय दङ, दा गतिके बेखौ बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोसननायनि खुनु ओंथियानो गैया। आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो बेखौ लुबैयाखै। दा बेखिनि खोथाखौ UBPनि जायफोर दैदेनगिरिफ्रा बुंदों, बे जाहैबाय BPFनि खैसारि, आरो बे खैसाराव बिथांमोना गासनदों होननानैसो आं बुंदों। दहायनो बुंदों जे BTR एकर्डआव जेबो गैया होननानै BPF आरो हाग्रामा महिलारि बिथांमोना बुंबोबाय थादों। खिन्थु समजों लोगोसे दिनै BTR एकर्डआव थानाय जितु दफाफोर बे मावफुंलांबाय थाजानायनि उनावहाय दिनै बर' रायजो राजाफ्रा बुजिनो आद्रा थायाखिसै जे BPF हान्जाया गावसोरनि राजखान्थियारि स्वार्थखौल' पुरन खालामनो थाखाय बे BTR एकर्डआव जेबो गैया होननानै बुंबोबाय थादों। दिनै दुलाराय बर' रायजो राजाफ्रानो रंजादों, गोजोननाय मोनदों। खिन्थु नुनो मोनदों दिनै BPFनि जायफोर दैदेनगिरि एबा BPF हान्जानि जायफोर मावथिफोर, बे बिथांमोना दासिमबो रंजानो हायाखै। मानोना BTR एकर्डनि दफाफोराव मावफुंलांनाय लोगो लोगो दिनैनि दिनाव जितु BPF हान्जा, बे BPF हान्जानि जितु राजखान्थि, बे राजखान्थिया दिनै BTC ओनसोलाव सुबुंफोरनिफ्राय अनसायजानायनिफ्राय जानगाराव थाबाय दङ। मानोना जोङो UPPL दोलो हिसाबै BTR एकर्डआव थानाय दफाफोरखौ मावफुंगोन आरो मावफुंनो थाखाय थियारि होननानै बुंबाय थादों। दा बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा दिनै UPPL हान्जाखौ बिसास खालामदों। आरो बेनि अनगायैबो दिनै 17 बोसोर जितु BPF सरकारा रायजो राजाफोरखौ थगायबोबाय, सुसिबोबाय। दा बिनि थाखाय रायजो राजाफ्रा जिहेतु सोलायनायखौनो लुबैखादों, मोनसे परिबर्तनखौनो लुबैखादों हिसाबै दिनैनि दिनाव UPPL हान्जाया सरकार दागोना रोखा जानानै फैबाय। मानोना दिनै UPPL हान्जाखौ BTR एकर्ड मावफुंनांगौनि जितु स्वार्थआव आरो सोलायहोथारनांगौनि स्वार्थआव दिनै रायजो राजाफ्रा UPPL हान्जाखौ लैहोर लैहोर फैनानै मदद होफैदों।